खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि आरो बे समाव मख'नांगोन दि क'क्राझार जिल्लानि जा पर्बतझरा ओनसोलाव एबा पर्बतझरानि बासबारि ओनसोलाव मोनसे पावार प्लान्ट प्रजेक्ट लाबोनाय जादों आरो बेखौ लानानै गोबां राजखान्थिनि गेजेरजों दान्थे बिदान्थे खालामनायखौ नोंथांमोनाबो नुबोगासिनो दं आरो बेखौ लानानैनो रायजोनि मन्त्रि इउ.ज ब्रह्म थामहिनबा उरखावगोरा ब्रह्म बिथाङा रोखा फोरमायथिदों जुदि क'क्राझार पर्बतझरानि बासबारियाव कम्पानिखौ नाङा बुंब्ला बेखौ दानो गोबां जिल्लायाव लांनो थाखाय सेलाय बेलाय जागोन जुदि पर्बतझरा ओनसोलनि रायजो राजाफ्रा जुदि 100% जौखोन्दो जुदि नाङा बुङो अब्लानिया आंनि माइ गायनाय फोथारावबो लांनो थाखाय आं साखाफारा आरो बिथाङा फोरमायदों बे पर्बतझरानि जा बासबारियाव मोनसे इन्डास्ट्रि जानो थांगासिनो दं बे इन्डास्ट्रिनि गेजेरजों ओनसोला गोबां जौगागोन आरो ओनसोलनि रोजा रोजा सुबुंफोरा बेयाव साख्रि बाख्रि मावनानै जानो हानायनि खाबु मोननो हागोन बे बाथ्राखौ फोरमायदों मन्त्रि इउ.ज ब्रह्म बिथाङा फिन फोरमायबावदों दि एबा बिथाङा रोखा फोरमायबावदों दि आरो बे समाव मख'नांगोन दि थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो बेयाव एबा पर्बतझरानि जा बासबारियाव इभेक्सन खालामनायनि बाथ्राजों लानानै बे कम्पानि एबा इन्डास्ट्रि फसंथानखौ लानानै गोबां मानि दान्थे बिदान्थे गोबां राजखान्थिनि दैदेनगिरि जेराव राजखान्थि हाबनानै बेयाव गोबां मानि दान्थे बिदान्थे खालामगासिनो दं बेखौ लानानै रोखा फोरमायथिदों इउ.ज ब्रह्म बिथाङा फोरमायदों दि क'क्राझार पर्बतझरानि बासबारियाव कम्पानिखौ जुदि नाङा बुंब्ला बेखौ दानो गुबुन जिल्लायाव लांनो थाखाय सेलायग्रा गोबां दं आरो जुदि जेरावबो नांथ्रा बुङोब्ला एबा जेरावबो जुदि 100% नाङा बुंब्ला अब्लानिया आंनि आबाद मावनाय फोथारावनो लांनानै आं बे इन्डास्ट्रिखौ फसंथान हैगोन एबा गायसनहैगोननिबो बाथ्रा बुंदों रायजोनि मन्त्रि इउ.ज ब्रह्म बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला जे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतझरानि बासबारियाव जा पावार प्लान्ट प्रजेक्ट लाबोनायनि थांखि लादों बेनि सायाव माबायदि बुंदों एबा बेनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों मन्त्रि इउ.ज ब्रह्म बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लादोनि आं मोनसे खोथा बुंगोन दिनैहाय जे दा ग्लबेलाइजेसननि जुगाव इन्डास्ट्रियेलाइजेसन फैदों साख्रि बाख्रि गभर्नमेन्टआ होनो हाया दा 3.40 लाख मानसि दङ आसामाव बेनि गेजेराव 5 लाखसोल' मानसिफ्रा गभर्नमेन्ट साख्रि मावो खिन्थु बयनोबो साख्रि नांगौ गभर्नमेन्ट साख्रि नङाब्लाबो जोंनो एमप्लयमेन्ट नांगौ बिजनेस मावनायनि एभेनिउ नांगौ बायदि इन्डास्ट्रि नङाबाथ' जाया आरो आसामाव खुनु ओरैबायदि मोनसे जिल्ला गैला जेराव इन्डास्ट्रि थाङोबा नाङा होननानै आन्दलन खालामग्रा जिल्ला गैला बयनोबो नांगौ दा जुदि बेवहाय जि थार्मेल पावार प्रजेक्ट बानायनो नागिरदों बेखौ जुदि पर्बतझराव नाङा होनोबा दस्रायाव लांग्रा मेला रेडि दं खिन्थु बेजों मा लाब जागोन बे ओनसोलावलाय दा बियो गासै 18,000 कौटिसोनि मोनसे प्रजेक्ट जागोन पर्यायक्रमाव प्रथम पर्यायाव हयथ' माने कयेक हाजार कौटिनि जागोन लासै लासै 18,000 कौटिसोनि आरो बेवहाय डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि खायफाया डाइरेक्ट जब मोनगोन साख्रि आरो खायफाया इनडाइरेक्टलि बिजनेस माबा माबिजों साख्रि मोनगोन हाजार मानसिफ्रा बाहाय एमप्लयमेन्ट जागोन आरो लोगोसेयैनो दा जुदि नायोबा दिनै पर्बतझरायाव रेलवे कच फेक्टरि जानो थांगासिनो दं आरो बे जुदि थार्मेल पावार प्रजेक्ट जायोबा अब्लासोनो रुपसि एयारपर्टआबो थांनानै थागोन आदारवाइज रुपसि एयारपर्टआबो कमार्सियेलि भाइबल जानानै गैया दा बे जायोबा आरोबाव बासबारि रेलवे स्टेशना खयला लाबोनांगौनि थाखाय रेलवे वागननि माने एक्सटेनसन खालामनांगोन बे देरगोन थ' बेखौनो बुंनो थाङोबा जों जुदि दा बयबो एसे मिलायलायनानै डाइरेक्ट जबरदस्ति नङा खारन हा हुआथ' बिटिसिनिसो सोरबा आदानि बा जिन्दाला हा लाफैनो हाया दाखौ एपिडिसिएलासो लागोन आरो एपिडिसिएलासो लिजाव होगोन लिजालाय मा 40 बोसोरनि जानो हागौ 25 बोसोरनि जानो हागौ बिसिनि जानानै थाङा आरो जुदि हाखौ होनाय जायो बिनि सिमाखौ बिटिसिआसो बोगोन खुनु बर स्टेशना खयला लाबोनांगौनि थाखाय रेलवे वागननि माने एक्सटेनसन खालामनांगोन बे देरगोन थ' बेखौनो बुंनो थाङोबा जों जुदि दा बयबो एसे मिलायलायनानै डाइरेक्ट जबरदस्ति नङा खारन हा हुआथ' बिटिसिनिसो सोरबा आदानि बा जिन्दाला हा लाफैनो हाया दाखौ एपिडिसिएलासो लागोन आरो एपिडिसिएलासो लिजाव होगोन लिजालाय मा 40 बोसोरनि जानो हागौ 25 बोसोरनि जानो हागौ बिसिनि जानानै थाङा आरो जुदि हाखौ होनाय जायो बिनि सिमाखौ बिटिसिआसो बोगोन खुनु बर' गामिखौ उच्छेद खालामनानै बिसोरनो हा होनाय जानाय नङा आरो हाबा होनायनिबो खोथा गैया
तो बे हिसाबै बेवहाय जोंहानो स्कप दंजोबो बेखौ बुजिलायनांगौ जों जबरदस्तिथ' नारसिननानै बानायनो हाया मानसिफ्रा एग्रि जानांगोन खिन्थु बे हाजार हाजार मानसिफोर जे साख्रि मोननो हागौ हाजार हाजार मानसिफ्रा बिजनेस मावनानै जे थांनानै थानो हागौ आरो बेनिफ्राय बे मोनथामसो जिनिसा जायोबा रेलवे कच फेक्टरि आरो थार्मेल प्रजेक्ट आरो बे एयारपर्टआ जुदि मोजां रोखोमै सोलियोबा पर्बतजराया अल आसामनि गेजेरावनो वान अफ दि मस्ट एडभान्स साब डिभिजन जानो थांगासिनो दं खारन धुब्रि आरो गौरिपुर बे इन्टिग्रेटेड मोनसे सिटियाव डेभेलप जालांगासिनो दं खाथिनि कचबिहार टाउनाबो हयथ' लासैनो दुरबल जालांगोन बेबायदिबा थ' जोंनाव दा BTC आव गासै 37,000 crore इनभेस्टमेन्ट फैनो नागिरदों एडभान्टेज आसामाव आरो बाहाय इन्दिनि इन्डास्ट्रि फैगोन बे हयथ' बाहाय जानाय नङा बा बहाबा जागोन रानला जोब्बाय जों बहा होनो हा नागिरगासिनो दं थार्मेल पावार प्रजेक्टआ मोनसे जोंनि गल्डेन अपरचुनिटि हिसाबै फैदों दा जुदि पर्बतजरानि मानसिया 100% जुदि नांथारा होनोबाथ' जों दस्रायाव लांनांगोन जों क'क्राझारनिनो दस्रायाव लांगोन गसाइगावआव लांगोन दतमायाव लांगोन आंथ' दतमानि मानसि आंनि गायग्रा हाखौबो आं हगारनो हागोन दानो खारन आंहा आंनि गायग्रा हायाव जुदि आङो जुदि बे इन्डास्ट्रिखौ गायसननो हायोबा 10टा जेनेरेसनसिम सिन्थाखौनो खालामनांनाय नङा आरो थेवब्लाबो आं मोनसे खावलायनाय मा हाखौ थांजानो नाङा एबा जों थांहोनोबो हाया रावनिबो हाखौ सेनानैबो लानो हाया बेयाव जाया बेयाव एसे एनै 1 इन्सि 2 इन्सि दोरोदलायनानैबाबो बेवहाय जे खालामनांगौ बेबायदि माहल खालामनाङा सोरबा जे इन्डास्ट्रि गायसननो फैदों बे गिनां खारलांलायनाय बे खुनुदिन इन्डास्ट्रि फैनाय नङा होमबाना BTC आव दा बेखौ आं खावलायगोन ओंखायनो बुजा बुजि बा रायलायनायनि गेजेरजों खालाम गभर्नमेन्टआ BTCआ रायलायगोन बै गामिफोरजोंबो रायलायगोन आरो बेवहाय फरेस्ट रिजार्भ माबा माबि बे गिदिर बाथ्रा नङा बाहाय ओरैनोबाबो PRF बियो रिजार्भ फरेस्ट नङा PRF नङा होमबा आरो हाग्रा बंग्राफ्रा गैलानो फ्रायानो थ' बे इन्डास्ट्रियाव गायसननायाव मा एडभान्टेज दं बेखौ बिजिरनानै नाय डिसएडभान्टेजबो नाय दा लसआ खमबा लाबा बाराबा बेखौ गायसननो होनायाव जोङो आपत्ति जानो नाङा खिन्थु बे साइडआव नङा बै साइडआव नोंथांमोनानो माबाखौ हो एडभाइसखौ हो आरो खिन्थु पर्बतजरा गारनानै खारफिनलांनांलायलांनाय परिबेस फैबा देनां उनाव बे जायगानि मानसिफ्रानो आफस'सजों बुंगोन जे मानो लांफिनखो थ' बेफोरबायदि परिबेसखौ लाबोनो नाङा आरो राजनितिबो जानो नाङा दे बाहाय आदानि बा सोरबा जिन्दाला राजनिति खालामफैयाखै बाहाय इन्डास्ट्रि गायसनदों बाहाय प्रमद बर' बा UPPL खौ प्रशंसा खालामनाय नङा बिसोरो गावसिनि फैसाजों इन्डास्ट्रि गायसनदों आरो माथ्र' दं दा बेखौ साननानै नाय आं खावलायगोनल' बेनो जबरदस्त गायसननांगौनि बाथ्रा गैया